थानेस्वर बसुमतारीखौ दिनै रिजेक्ट मानसि होननानै जोङो सिम फोरमायहरो सापागुरि मानसिफोरा। सापागुरिनि रायजो राजाफ्रा बुंदों जोंनि सापागुरि रायजो ओनसोलनि सासे रिजेक्ट मानसि, जोंजों गनायजायै मानसि आरो बिथांनो दि जोंनि मानास समस्तिया दि भट होगोन बे गनायजाथाव नङा। माने दिनैनि समावथ' जोङो 100% देराय आरो जोंजों जुजिनो हानाय दिनै रावबो गैया। जिल्ला इउपिपिएल लाइमोन गांखंआ दिनै मानास समस्तिनि सिङाव जोङो दिनै बेहाय मोनसे फोसावदिं मेल लादों आरो बे फोसावदिं मेला जोंहा दिनै मोजाङै मोजां जाफुंना थांबाय आरो बेखौ जोंहा दिनै जोंनि सालबारिनि स्टेन्डिं कमिटिनिफ्राय जागायनानै जे बे हाबाफारिखौ जोंनि एमपि जयन्त बसुमतारी बेखेवनानै होदोंमोन आरो बे बेखेवना होनायजों जोंनि नैबे जि रायजोआव जिखिनि फोस्रावहैनाय बा बुंहैनाय बेखिनिया जोंना मोजाङै मोजां जाफुंना थांबाय। जोङो सालबारि स्टार्टिं अफिसनिफ्राय लानानै बर' बाजार, जाला आरो हावलि आरो गबरधना बेखिनि एरियायाव जोङो बे फोसावदिं मेलखौ लानाय जादोंमोन। थांखिया माबायदिमोन? थांखिया जोंनिया बेनो, मानास समस्तिया जोंनिया गोदान समस्ति, बे गोदान समस्तियाव जोङो सासे गोख्रों, सासे बयजोंबो सिनायजानाय मिन्थिजानाय जों बिजाथिखौ जों देरहानायखौ लुबैनानै इउपिपिएल हान्जानि जोंनि बिजाथि जोंसां ब्रह्म बा फैला जे बरगयारी बिथांनि थाखाय जोङो नैबे हाबाफारिखौ लानाय जादों। सावगारिया माबोरै जिहेतु देरहासारगोननि? जोंथ' दिनैनि समाव रोखा, मानास समस्तियाव बयबो रायजो राजाया इउपिपिएल हान्जाखौनो बयबो गनायसिनो बा गोजोनना लासिनदों आरो जोङो बेनिफ्राय मोनफ्रोमबो मिथिङाव जोङो रायजो राजाफोरनि मदद हेफाजाब होनायखौ जोङो नुनानै निस्सय जोङो मानास समस्तियाव देरहागोनखौ दिनै समाव जों रोखा मोनो। बेसेबांसो भट मोनगोन नोंथांमोना? बेसेबांसो भट मोनगोन माने जों अन्यान्य जाथि जनगोष्ठीफोरनिफ्राय लानानै गासै जोङो 80,000निफ्राय 1 लाखनि गेजेराव जोङो दिनै समाव भट मोननानै दङ। जुजिनाया सोरजों जागोन? जुजिनाया जोंनिया दिनैनि समाव जोंजों जुजिनो हानाय रावबो जाथ'वाखै। माने बिपिएफआबो दिनै जोंनि एसे जानगाराव दं आरोखि। दा जोङो आसा खालामो जायफोरा दिनै इउपिपिएल हान्जाखौ मोजां मोननानै दङ बिथांमोना जोंनि थाखाय जथेस्थ' खामानि मावनानै होबाय दङ आरोखि। नाथाय बिपिएफआ नोंथांमोनखौ मोनसेबो सिटआवनो देरहाया होनना बुंदों। बे बिपिएफनि नाटक, बे बिपिएफनि डायलग जागोन। नाथाय दिनै बिपिएफआ मानो थाखाय दिनै सिरि जादों, मानि थाखाय दिनै इउपिपिएलखौ गिदों, निस्सय नोंथांमोनाबो दिनै मिडिया हिसाबै नोंथांमोना दिनै मिन्थिगौ बा सिंनि जिखिनि दिनैनि फिल्डआव जिखिनि खामानि मावदों इउपिपिएलआ मा लेभेल जायगायाव खामानि मावदों बेखौ दिनै नोंथांमोनाबो मिन्थिगौ। आरो थांनाय 5 बोसोर खुंथायाव प्रमद बर' सार बिथांनि खुंथायाव बिटिआर हालामाव जिबायदि गोजोन गायसंथायबाय, बे गोजोनखौ दिनै जोंनि रायजो राजाफ्रा दिनै लुबैफिनदों। बे 6 दाननि गेजेराव बिपिएफ सरकार फैनायनि उनाव मा जादों मा जायाखै दिनै निस्सय नोंथांमोनाबोथ' दिनै मिन्थिदों। जोंनि बिटिआर हालामाव बे 6 मासनि गेजेराव गोजोन थासारिखौ बिथांमोना दिनै गैया खालामदों। बिथांमोना दिनै गोबां गाज्रि थासारिजों दिनै जोंनि एरियाखौ, जोंनि ओनसोलखौ मोजां थासारिजों दिनै बिथांमोना दैदेनलाङाखै। नोंथांमोना नुनो मोनदों क'क्राझाराव मा जायामोन, क'क्राझाराव दाङाबाजिया मा जायामोन, क'क्राझाराव सरकार फैनाय लोगो मा बम बेरामोन, दिनै जाथि जनगोष्ठीफोरनाव दिनै गोजान माबोरै जादोंमोन, निस्सय नोंथांमोनाबो बेखौ दिनै मिन्थियो। आरो दिनै मानास समस्तिया गोदान हिसाबै जोङो दिनै जोंनि लकेलनि, जोंनि ओनसोलनि सासे बिजाथिखौ जोङो दिनै मानास समस्तियाव जों दिनै मोनदों। नाथाय बिपिएफनि बिजाथिया दिनै बेसेबां गोजाननि बिथाङा थांनाय 10 बोसोर सापागुरि समस्तिनि बिथाङा एमएलएमोन। बे सापागुरिनि एमएलए जानाय समाव बिथाङा मोजां मावनायमोनब्ला सापागुरि समस्तियाव दिनै मानास समस्तियाव मानो फैनो गोनां जाखो? निस्सय दिनै सापागुरिनि रायजो राजाफ्रा बुंदों बिथाङा जोंनि सापागुरि रायजो ओनसोलनि सासे रिजेक्ट मानसि, जोंजों गनायजायै मानसि होननानै दिनै जोंनि थानेस्वर बसुमतारीखौ दिनै रिजेक्ट मानसि होननानै जोङो सिम फोरमायहरो सापागुरि मानसिफोरा। आरो बिथांनो दि जोंनि मानास समस्तिया दि भट होगोन बे गनायजाथाव नङा। माने अब्ला नोंथांमोना देरहानाया रोखा? दिनैनि समावथ' जोङो 100% देरहायो आरो जोंजों जुजिनो हानाय दिनै रावबो गैया। नोंथांमोना लाइमोन हिसाबै लाइमोनफोरनि थाखाय माबायदि हाबा मावलांगोन? बेनोथ' गुबै खोथाया। दा लाइमोनफोरखौ थगायनानै लाइमोनफोरनो बिपिएफआ सरकाराव फैनाय लोगो लाइमोनफोरनो साख्रि होगोन, न'खर साख्रि होगोन, साफ्रोमबो लाइमोनफोरनो 2 लाख होगोन होननानै बिथांमोना थगायनानै पावाराव फैबाय। नाथाय सरकाराव फैनायनि उनावहाय बिपिएफनि जिखिनि नेताफोरा दिनै गावसोरनि न'खरनि सोद्रोमाफोरनो गावसोरनो न'खरसेयाव 10 जन साबा खरै 2 लाखखौ दिनै लादों। आरो जों खोनानो मोनदों बे 2 लाखनिफ्रायनो सोरनिबा 1 लाख, सोरनिबा 50,000, सोरनिबा 1.5 लाख थाखाखौ लाना फैफिनदों होननानै जों दिनै मिन्थियो। आरो बेनि गुबै जानावै जोंहा 3-4सो दं दे बिपिएफनि बुंथिंलाबायग्राफोर, बे बिथांमोनानो बेबायदि फैसाखौ दिनै कालेक्सन खालामबाय थादों होननानै जों मिन्थियो।